ज्योतिस्वर ज्योतिस्वर ओम पूर्ण परब्रह्म ज्योति स्वरूपाय नमो नमः। आङो सुरुक्षिति प्रसाद संसद सा सानजानि संसद नायक मुर्सि गोजोनथाव ब्रह्म। दिनै आङो धर्मनि बागै धर्म फालननि बागै धर्मआ माखौ बुङो, मा मावोब्ला धर्म जायो बेनि बागै आङो फंनैसो आं मिथिनाय बाथ्राफोरखौ बुंथिनो सानदों। दायो जोङो मुलुगाव नोजोर होयोबा नुयो सारा मुलुगनि बांसिन मानसिफोरानो धर्मखौ लानानै सानफ्रोमबो दान्थे बिदान्थे धर्मखौ लानानै सैलायि बेफोरबायदि मोनसे थासारि जोंनि गेजेराव जानायखौ जों नुनो मोनदों। नाथाय नंगुबैयै धर्मआ माखौ बुङो, मा मावोबा धर्म फालन खालामनाय जायो बेखौ जोङो साफ्रोमबो मानसि मानियानो गोथौ आरो गुवारै बिजिरनानै नायनाया मोजां। दा सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि शास्त्रनि जि फोरोंनाय, बे फोरोंनाय मथे धर्म फालननि ओंथियानो जाबाय दुखु फोजोबनाय। दुखु फोजोबनो थाखाय शास्त्रआ जोंखौ माखासे मानि मावनो गोनांथार बोसोन होदों। दा आं एसे आगोलाव बुंदों धर्म फालन खालामनाय माने जिबिनि दुखुखौ फोजोबनाय। मा मावोब्ला जिबिया दुखुनिफ्राय बारगयो बा जोङो मा मावनो गोनां, दा बाथ्राया जाहैबाय मा, जिबिफोरखौ दुखुनिफ्राय बारगहोनो थाखाय परमहंस शिबनारायण स्वामिया गिबियावनो जोंखौ सारा बे विश्व ब्रह्मांडखौ साखोन सिखोन लाखिनो थिनदों। विश्व ब्रह्मांडखौ साखोन सिखोन लाखियोबासो जिब जिबिया माने बेमार आजारनिफ्राय रैखा मोनो। आरो बेबायदिनो बेमार आजारनिफ्राय रैखा मोनोबा गासैबो जिब जिबियानो सुख शान्ति भाबै थांनानै थानायनि बेबस्था जायो। बिनिफ्राय बुंबावदों जोंखौ जिब फालन। दायो जोङो मानसिफोरा सारा मुलुगावनो बांसिन मानसिफ्रानो जिब जिबिखौ हत्या खालामनानै ना बेदर जानाय बेखौ जों नुनो मोनदों। दा खिन्थु सत्य धर्मनि शास्त्रआ जोंखौ फोरोंदों माने जिब जिबिफोरनि दुखुआ बयनियाबो समान। दा जोङो मानसिफोरा जेरै गांनाय उखैनाय जायो, सानाय सुनाय जायो, गुबुन दाउमा दाउस्रि मोस्रोमनिफ्राय मैदेरसिम बेसेबां जिउ जिबिफोर दङ बिसोरहाबो बेबायदिनो गांनाय उखैनाय सानाय सुनाय जायो। दा बेफोर जिबिफोरनि माने दुखु, बे दुखुखौ जाय बेक्तिया नुमारनो बोखारनानै होनो नाजागोन बे बेक्तिया परमात्मा इसोरनि नोजोराव जोहोलाव होननानै बुङो। आरो बिनिफ्राय बुंबावदों जायनि रायजोआव माने गेसाव गोफोन मोनामनाय बेफोरबायदि थायो, बे रायजोआव परमात्माया ओरैबायदि राहाजों माने साजा होगोन, नों गावनो सहायनोनो हानाय नङा होननानै बुंदों आरो। दा बेखायनो धर्मआ ओरैबायदि, सत्य धर्मआ बे मोनसे बिगियान सम्मत। बिगियानाबो जोंखौ बुंदों बे माने साखोन सिखोन थायाबा बारा मैला जायो, लेथ्रा लेथ्रि मोनामनायजों माने जिउ जिबिफोरनाव बेराम साबफायो। दा बेखायनो साफ्रोमबो मानसियानो मिथिनो गोनांदि माने जेरैबायदि हाबा मावोब्ला नों सुखु मोनो बा नोंखौ जेरैबायदि बेबहार खालामबा नों सुखु मोनो, गुबुनखौबो नोङो बेबायदिनो बेबहार खालामनांगौ। दा नेमखान्थिया ओरैबायदि जानांगौ जे माने जाय नेमनि गेजेरजों माने जिबा रक्षा जायो। जिब नेम रक्षानि थाखाय नेम नङा, नेमा जाबाय जिब रैखानि थाखायसो नेम जानांगौ। नाथाय जोङो दा नुयो धर्म फालिनायनि मुङाव गोबां माने हौवाया हिन्जावखौ नासयनाय, हिन्जावा हौवाखौ नासयनाय, धनि गरिबनि गेजेराव फाराग, बेफोरबायदि फारागथि थानायाबो जोंनि सुबुं समाजाव मोनसे असान्तिनि खारन बेबायदि होननानै शास्त्रआ जोंखौ बुंदों। दा इसोर खुलुमनाय बा धर्म फालननि ओंथियानो जाबाय माने इसोरजों गोरोबनाय एबा स्वरूपाव स्थिति जानाय। जोङो इसोरखौ ओरैबायदि गाबज्रिनांगौ, ओरैबायदि खुलुमनांगौ, जेरैबायदि खुलुमोबा जों मानसि जाथिया बयहाबो माने मोनसे ओरैबायदि गियान जायखौनाखि समदृष्टि होननानै बुङो।
माने बे समदृष्टि समदर्शी गियाना जाबाय मा बयखौबो समान साननाय आरो समान नोजोर होनाय। दा जों जुदि गासैबो जिब जिबिखौ समान नोजोरजों नायनो हायाब्ला जोंनि गेजेराव गाव हारसिङैनो हिंसा हिंसिया फैखागोन। दा नायदो मुलुगाव धर्मखौ लानानै मानसिफ्रा बेसेबांबा समनिफ्रायनो हेंथा हेंसि मुगैलायनाय सैलायै नांलाय खमलाय बेबायदिनो दावहाफ्रा धोरोमखौ लानानैनो जागासिनो दं होननानै बुंजायो। जुदि धर्मआ जोंनि गेजेराव दावराव दावसिखौ लाबोयोब्ला जेनेबा जोंनो बेबायदि धर्मखौ मानो नांगौ? धर्मआ ओरैबायदिसो जानांगौ जे माने बियो सुबुं समाजनि गेजेराव मोनसे खौसेथि गोरोबलायनाय अनलायनाय गासैखौबो समान नोजोरजों नायनो हानाय बेसो माने धर्म फालिनाय। आरो बे बाथ्राखौ जोङो बयबो गोथौयै बुजिनो थाखाय माने बे जि सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि गांगु बिजाब बे गांगु बिजाबखौ जों बयबो माने गोथौ आरो गुवारै अध्ययन खालामनायनि बयहाबो गोनांथि दङ। दा सत्य सनातन एबा ब्रह्म धर्म होननानै बुङोबा जोंहा बेहाय गाहायै गांगु बिजाब दं। सेथियावनो भ्रमण बृत्तान्त दं एबा दावबायनाय खौरां। दा बे भ्रमण बृत्तान्त एबा दावबायनाय खौरांखौ परमहंस शिवनारायण स्वामीया भारतबर्षखौ लाफानानै नेपाल बांलादेश बेबायदिनो आफगानिस्तान पाकिस्तान बेवहाय माने तीर्थ स्थान बेराय बेराय बै जायगाफोराव माबायदि सलियो बा माबायदि सलिनाया सुबुंनि थाखाय मोजां एबा गाज्रि बेफोर गासैखौबो बियो गिदिं गिदिं दावबायनानै गावनि जि मेगनजों नुनाय बेफोरखौ नुनानै माने नायनानै बे बिजाबखौ महिनी महन चट्ट'पाध्यायनि गेजेरजों रनसायदों। दा बे सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मनि माने भ्रमण बृत्तान्त बिजाब बे बिजाबखौ फरायोब्लाबो जाय बेक्तिया इसोरनि सोमोन्दै मिथिनो लुबैदों बा सत्यआ मा मावोब्ला इसोरा गोजोनग्लायो बेखौ फरायब्लाबो सासे बेक्तिया बहुत माने आध्यात्मिक गियान बिथिङाव दावगानाय फैगोन जों बेखौ बुंनो हायो। आरो बिनि उनाव दङ जोंहा सामित्य क्रिया। सामित्य क्रिया बिजाबाबो ओरैबायदि मोनसे गोनांथार बिजाब। बे बिजाबखौ फरायोब्ला जोङो अरा मा जिनिस अराव जों मानो आहुति होनांगौ बेफोर गासै बाथ्राफोरखौ अराव आहुति होयोबा जोंहा मा जायो बे मुलुगा जे जोंमानि महरल' अर जोंमानि महरल' बेफोर गासै बाथ्राफोरखौ जोङो बे सामित्य क्रिया बिजाबखौ फरायोब्ला जों बेवहाय मिथिनो हागोन। आरो बिनि उनाव दंबावो जोंहा अमृत सागर। अमृत सागरनि उनाव दङ परम फैलांगिखा। बिनि उनाव दङ क्षुद्र ग्रन्थावली आरो जोबथानाय बिजाबा जाबाय पूर्ण साधना। बे गांगु बिजाबखौ फरायोब्ला दा जे मुलुगाव गोबां धर्म मतफोरा माने रोदा सुग्रेनानै दङ बे रोदा सुग्रेनाय धर्म मतनि जेसेबां माने धर्म ग्रन्थ बा धोरोम बिजाब बे धोरोम बिजाबफोरनि गेना गोरोन्थिफोरखौ परमहंस शिवनारायण स्वामीनि गांगु बिजाबखौ फरायब्लासो बे बै माखासे धर्म मतनि नंखाय बा नंगौखौ सासे बेक्तिया गोरलैयैनो माने बुजिनो हानाय बे सक्तिया फैगोन आरो। दा बेखायनो गासैबो माने इसोरखौ मोननो लुबैनाय परमात्मानि बागै मिथिनो लुबैनाय गियान गांसुला बेक्तिफोरा माने परमहंस शिवनारायण स्वामीनि गांगु बिजाबखौ फरायथारनांगौ। बे गांगु बिजाबानो जाबाय गासैबो मुलुगाव थानाय धर्म ग्रन्थफोरनि शास्त्र बिजाबफोरनि सार बिजाब सबस्टेन्स अफ अल रिलिजियस स्क्रिप्चार इन द वर्ल्ड। बे गांगु बिजाबखौ फरायोब्ला माने जों बुजिनो हागोन जे माने गासैबो धर्मनि फोरोंनाया मोनदां मोनि महराव बयनियाबो एखे। दा जेरै जों एसे साननानै नायहरबानो नुयो गासैबो मेजर मुलुगनि रिलिजनफोरानो इसोरखौ निराकार होननानै बुङो। किन्तु सत्य सनातन एबा ब्रह्म धर्मआव इसोरखौ साकार आरो निराकार मोननैबो थासारियाव थायो होननानै बुङो। दा बे साकार आरो निराकाराथ' बयनियाबो एखे जाबाय। किन्तु साकाराव जे इसोरा जे साकार महरैबो दङ नुजानानै दङ बेखौ माने मानसिफोरनि गेजेराव बुजिनायाव हेरफेर थानायखायनो माने जों बेखौ माने गावजों गाव मोनसे गोरोबलायनो हायि जुदा जुदा बेबायदि जों नुनो मोनदों। किन्तु परमहंस शिवनारायण स्वामीनि
जि गांद' बिजाब बे गांद' बिजाबखौ फरायोबा साखा निराखारा मा जिनिस सासेयानो ना गुबुन गुबुन बे गासै बाथ्राफोरखौ माने मोजां रोखोमै मिथिनो हानायनि खाबुआ बयनावबो फैगोन आरो दा बेखायनो आं खावलायो माने माखौबा दांनो मोननाय माखौबा दांनो मोनि बहाबा थांनो मोननाय बहाबा थांनो मोनि सुवा सुथिनि साननाय आनटाचेबिलिटि बेफोर गासैबो खोथाफोरखौ ज्राब दोनथ'नानै माने जोङो सत्यखौ सिनायनो थाखाय बयबो आवगायबोनानै परमहंस शिबनारायण स्वामीनि गांद' बिजाबखौ फरायनाया बयबो फरायनाया मोजां दा बर' रावजों फरायनो थाखायबो जोंहा बे गांद' बिजाबखौ जोङो बर'आव दानस्लायजोबनाय जाबाय एभेलेबल दङ दा नोंथांमोना जुदि सोरबा बे बिजाबखौ मोननो लुबैयोब्ला आंनि जानबुं नम्बर 9954346330 बे नम्बराव जगाजग खालामनो हागौ आं खनसे बुंफिननो नागिरदों आंनि जगाजगनि थाखाय आंनि जानबुं नाम्बारा जाबाय 9954346330